हासुलायनि थरथिंसे जोंनि जिउ दानो दङ दानो गैया। हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटखौ फुल मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों रंजादो बयबो दे। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै गालांब्लानो जाबाय। लोगोफोर, बे भिडिअनि सिंगारानो जादों चाइनिस बसुमतारी। नोंथांमोना दासिमबो नायाखै, बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो हागोन। बिथांमोना नैबे गोदान भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। लोगोफोर, बे भिडिअनि डिरेक्सन आरो कनसेप्टआनो जादों बिग्राइ ब्रह्म। बेवहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिग्राइ ब्रह्म आरो मनालिसा हाज'वारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों चाइनिस बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि गोदान भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। लोगोफोर, बिथांमोननि भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों चाइनिस प्रडाक्सन। बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला नोंथांमोना थाबनो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै।